no Kebengwi Tipra Motha bai songjak bike rally February talni salchar salmarini simi chengwi 22 February srang salo mothakjaka salji chuku romai hasteni juda juda thayo bike rally khlaithani logirinai bebak lukurokno hambaite khakjangmabo Yapharkha sangrong salo noyungmawa kokthum pandani bisingtei salji chuku romai songjak bike rally khlaijakmani naharmung thungkrung bodol dormote kubun dofano Kebengwiya hasteni bebak dofani lukurokni hamkrani bagai wansugui CANO Kebengwi lukurokni thani CANO tei Saiman Runani bagino o bike rally khlaijaka hnibo saka Tipra Mothani adongrok bubagrani naikolmung tei lukurokni chuba-chubai khumulung hatini simi bike rally songjawi hasteni golagati kila matabari udaipur ompi simna hejamara tei paithogo mandayo bike rally khlaiye CANO tei kok awai mothakjaka tei phaini talobo hanohai CANO tei kok awai khlaijak finai henibo kok lamo saka जों दिनाव प्रेस मिट खायनायनि फायमानि गाय अबसे जों थांनायाव 8 तारिख निसिमि दिनै मिया जरा जों पाइखा बाइक रेली खालायखा टोटल 19 दिन ओ 19 दिन बाइक रेली खालायमाव जों ताम मानखा माया ताम नुखा नुकिया आककनो किसा साखलाय दिनानि बागै ताइ जोंनो जे सुरिमा हामजाकमा जुबामा खालायनाय बरनो जों खाबां याफारनि मुसुंगो आबुन बागै दिनै अजागा जों प्रेस मिट माखलायनानै जों नुखा 8 तारिख निसिमि जे चेंगि फायमानि अजागाव जों क्रेडिट सामनरिनाय क्रेडिट दिनानि कायसानो कम मिगरै न्यूज मीडिया जत तंनाय पार्टनर मीडिया जत जोंनो जुबाखा यूट्यूबर बाहायनो गोबां माबानि यूट्यूब तै फेसबुक तै गोबां मानाव जोंनो जुबाखा जुबा जुबलायका जिनो कक आवाय मुना आवायका सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट नो केबेंगै बाइक रेली खालायलेमनि बुबाग्रानि जे थानसानि नाहारमानि नाहारमंनो जों हागना बिलाइ मानखा आबो जोंनि न क्रेडिट दङ हायपानो आबोनि बिसिंगो जिनि ताखु रुनेल संबर तुदुल खाकाम के जिनि ताखु सुहेल जिनि ताखु टनी जिनि ताखु लेमन संबर लोगिरिका जिनि ताखु सदागर ताखु किसान ताइ जिनि ताखु देबिद मुरा सिंह सरक ताखु बिशु सं ताखु बुद्ध देबरमा सरक गोबांमा ताइबो आबोनो कारिबतेबो गोबांमा दिन ताखु बिनय सरक आखुते कष्ट खायका बंनि कष्ट ननुगै आंले आनि कष्ट न कष्ट सिं जागलिया के बरक आसके सामु खलाय फैमानि ताइ नरक बरक जतनि रेसपन्स काहामानै जों जेफ्रु लामाव थांगो लामाव जेफ्रु जों याब फुनुगैनायो आजागाव बरकनि रेसपन्स जों बरकनि रेसपन्स काहामानखा ताइ अजागाव कसा कुपुर कक्राम कर्म हिलायाव जे थानजां लायमानि आबो बेलायखेनो काहामनि मारि थानजानि मारि आबो तंख्लायदों गोबांमा जराव बाक्सा बररक आबो सालायनाय जे सालाय दंराथों तामके जों अबनो सानामु सुंगो जे थानसा माने आजागा जों कुनो कसा कुपुर कक्राम कर्म हिलायानो जोंनो सुबानाय बररक आंखौ जरनो साका नुखा टीपीएफ नि बररक लोगिरिखा टीएसएफ आतिशा एमनकि कांग्रेस सीपीआईएम बीजेपी आईएनपीटी आईपीएफटी जत बदलनि बररक लुकुरक जोंहाय पाब्लिक खनजानाय र जोंहाय सेलेनो लगिनो बागेदार पाइबाय ताइ गोबांमा थांतानिबो गोबांमा बरकनि सुबासु जों मानखा दै खानिखा जागा जागाव बरनो बेलेखेना हामबाय ताइ पार्सनेलि केव नायमानि जुवा मानखा बारनोबो जतनो हामबाय मारिवो सिनि जोंनो बाइक रेली 8 तारिखनिसिम चेंजांमोन खुमुलुंनिसिम जों थांखा खुमुलुंनिसिम स्टार्ट खाय गुलागाटी किल्ला माटारबारी काठालिया मिर्जापुर राजापुर बिलोनिया सान्त्री बाजार जुलाइबारी साब्रुम करबुक अमरपुर कम्पी तेलेमुरा दुस्की मुंगिया गामी आश्रमबारी रामचंद्रघाट सिमना हेजामारा लेफुंगा तैमिया पाइथागो मानदाय गै सिनियो बाइक रेली जे 8 तारिखसिम चेंजांमोन याव जागा जों टोटल 5443 किलोमीटर कवर खायजाका ताइ सिनि लगी जे टोटल बाइक सोंबाय जे गोरों फायका अमका 4603 नंबर बाइक सिनि लगी हाय गोरों फायका ते बाइक रेली बागै आं केबना सिनि दल जे जेनो क्रेडिट हामबाय रनो मुसुमा मका सिनि महर जन कुइलना हामबाय रनो मुसुमा कारण कि दिनै जे बाइक रेली सक्सेस मानि तै साइट जों बाइक रेली सिनि बुबाग्रा प्रोडक्ट किसु मानि गोरों बागै नों जागो बिनि साइट मुनि बागैनो बाइक रेली खायजाबो दिनै ते आं हायनो हाय इन्डिविजुअली
हामबायरि नमस्कार सिनी डेविड मुरा सिंह परितोष देवबर्मा सुहेल बुद्ध टोनी सौदागर जितेन विष्णु विशु पूर्णचंद्र जमातिया बिनय राजेश त्रिपुरा राकेश देवबर्मा राकेश रुपिनी ते जो तसिन लोगी तोंगना रंग बुं खुजा गेपनो नाखर जादि ते गोबां उन्ति दङ सिन लोगी लावगिरनाय रक्ते लेमन दङ की ए संजीव मानिक त्रिपुरा दङ सिन लोगी बो लोगिरि काकुर को अनेक गाहाम रेलि खायका पटल खाय ताई जों दाउ सेकेंड फेज बुखायने अ बैग रेलि नेक्स्ट मान निसिनि पाब्लिक नि रेस्पॉन्स के अनेक माने कल्पनानि बायरे कल्पना खायमि जों जे टारगेट नाय खायमि अ बैग रेलि যেমন जों दिनो तिनि 200 बाइक 300 बाइक नुन हनि टारगेट खायना थांखाय अ एरियाबो नुबजागो तेमसि माने सपोर्ट हमसके गोबां हायसे हाबिसि जों अनेक माने गुम बुबाय साथायख्रि माने आसके सपोर्ट माखा जों बाइक रेलि एनडीसी ने गेन जों सक्सेस बंगा जों ककनो पिनानि अ जे एनडीसी बसक हानिकारक सिनि अगर सिनि दफानि बागै सिनि अतिब्रा हानि बागै